मा खना पाथि पाथि जाखुमाबाय दं नोंसोर ओमफ्राय? बादाम बिखा जाबाय दं जों, बादाम बिखा। आं मिथिला। लागाव बोलो हो। बाथोन। बोलो हो आब' बोलो हो। हाय लोगोफोर, खुलुमबाय। आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बरायहरनानै लाग्रोनाय थाबाय आरो बुटेटे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोना इसोरनि उनाव मोजाङै दङ। ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर। ओमफ्राय दिनै मा मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव हाबनानै नायदोंबा प्लिज सना साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय। थौदो लोगोफोर, होमबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै। जि दावराव लोगोफोर, जोंहा फैग्रो फैग्रानो बादाम बिखासो मोनजाफैबाय आंहा, एसेबा लाखि लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, सिदा सिदि नै माने हाबानि न'खराव मोनफैबाय आरो दाखालिथ' गाजा गोमजा हाबाया थांबाय, नङा होमबा लोगोफोर? ओमफ्राय दिनै माने जानाय आरो सेरा मेरा गेला पार्टि आरो लोगोफोर, आग्लाय उग्लायनि। ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय, मा मा संखो नायलांदो। होमबा लोगोफोर, ओंखामा मोनथ'वाखैनो नै लोगोफोर। ओमफ्राय नैयो बेबु ना आब'? बेबो बेदर मोजांबो। बेबु बेदर मोजां एवगासिनो दं आरो ओजोंहाय नै आब' सासेया बेदरबो सावगासिनो हांगासिनो। ओमफ्राय इयो मा लाफा खारदै ना फिसा मा मा संबावखो आब'? खिथादो बाल, मा मा संबावखो? अमा बेबु ओंख्रि गोबाब, आलौ माबा अमा बेदरबो सावदों। ओमफ्राय? अमा बेबु। ओमफ्राय? ओमफ्राय मोनसेया अनला। बहारिया गोथाव गोथाव संबाय सबाय आब'। बादाम मोजां। नोंसोरनालाय मा आइटेम इलाय? अमा। अमा हांनाय। ओमफ्राय इयो मा इयो? नोरसिं। नोरसिंजों मा इलाय? नोयो मा बुस्थु? ओमफ्राय माजों एवनानै दं? अमा बिजु दं, बरिया बरिया जाबायस' जाथावथावनो माथो काबानो खालि खालि। ना एवनायाव बाहागो मोनदों नै आइ बिखुमजोआ जा आइ बिखुमजो रांगावलिया। दे मोजां एव, गोथाव एव दे आइ। नोंनालाय माथ' जानायानो जानाय नामा? जोब्बानो होयो आङो। माबा होबावोसो। मा एवहोलां जाहोलां, मा संदों नोंलाय? दालि दे। सनिया। नै हिनजाव गोदाना माथो एसे फिसा लादों सिन्दुरखौलाय, एसे ग्लाब लानांगौ। अमा बेदरा मोनबायमोन नै लोगोफोर, बरिया गोजा जालायनाय टेस्टि नुखाबाय नै। ओमफ्राय कबि आलु मटर लाब्रा लोगोफोर, नै एसे कालारा खम जादों आरो बुगाव गाव नुदों बुथेथेनो। गोथाव नुबायस', बरिया गोथाव संखाबाय नामाहाय आब'? ओयाव गार', गोजानाव गार'खा, इखौ नांला, इखौ दिनैनिफ्राय हाबा बायबाय नालाय नांला, गार'खा। गथ'फोरा फालासे जाबाय नै ओंखाम लोगोफोर। ओमफ्राय नै बेजिना मा ओंख्रि मा ओंख्रि? गोथाव गोथाव जादो रिया, गोथाव जादो बा रिमि, गोथाव जादों जायाखै बा? दे जा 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 जा। जोंहा बिजावजालि कामान्द'नि हाबाया माबोरै थांखो आब'? मोजाङै थांबाय आरो। गाहामैनो थांबाय इसोरनि अननायाव लोगोफोर, एकदम गोम गोम हाबा आरो दाखालि हाबायाव। ओमफ्राय दिनै माने जानाय लोंनायनि पार्टि। ओमफ्राय र' हिनजाव गोदाना सुटिया बेसे लादो ओरैनो र' खिथादो आंगि। ओइ बुंग्राय गथ' दे, एख' नङा। मास मोनसे आरो। मास मोनसे ना? फेब्रुवारि मासखौ। अ ओमफ्राय दा नोङो ओरैनो बोरायखौ लांफागोन ना ना गालांगोन? बुंथ'नो हाया? उननि बाथ्रासो आरोना दे, इयो उननि बाथ्रा, नों लाङो लाङा उननि बाथ्रा आरो माने। ओमफ्राय दाथ' बिहामजो जाबाय नालाय, खानायखौ गोलाव लागोन ना गुसुं लागोन? एसे गोलाव लानोसै। हाबा जाबाय नालाय ना। अ दा बिहामजो जाबाय नालाय माने लोगोफोर, सिख्ला समाव आरो खस्थ' जायोमोन ना हनाय आरिनाय, मालाबा आथुर जालाङोमोन ना लोगोफोर, ओंखायनो माने खानाया गुसुंमोन आरो। आरो र' एसे होनग्रोनि। ओमफ्राय माने लोगोफोर, हिनजाव गोदानखौ ओरैबायसा माने हिनजावसा बायसा नुवामोन आरो जोङो गोदो, हौवासानि महर बायसासो नुखायोमोन आरो गोब गोबनो जोंहा आगैखौ बिजावजालिखौ। माने फिसाजोआबो बिराद ओंखारनो नोहाय लोगोफोरनो, गावखौ लानांगौनो नै। दे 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 जाबाय दे। केमेराया अन खालामबानो नै बिथांनि रागाया अरखि जोङो दे, माबाया मोखाङा। बियारखौ गंसे लाखादो नै बा, इदि खोबथेलायबाय आरो बियारजों। आयदा सनिया। जाबाय दहाय ना एवबाय बिदि जाखो। नोंनि आलासि बोरै आलासि नाङा नाखौ आं जाखाया मानसिया जाबाय आं नांलाय जाला नोंबो फैगोन। जानोसै लोगोफोर ओंखामखौ। ओमफ्राय नै दा ना बाथोन, ना फिसाजो लाफा खारदै, ओमफ्राय ना बाथोन, ओमफ्राय आलु मथर कबि, ओमफ्राय आं बेदर जाया लोगोफोर, ओमफ्राय ना बरिया गोथाव। खाना मोनजागोन आरो बिसानाव एसे हाबां हाबां जादों। नोंनो लाफाखौ जबो आगारा दैयो दै।